माने बिथांमोनखौ जे साजा फोसावनांगौ बियो थाबै जानांगौ। बे जाथाया जोंनि दख'रानि सिङावनो जादों आरो बेखौ जोङो मालाबाबो गनायना लानो हानाय नङा। बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे लिंहरनाय बायदियै जोंनि हांख्रायनाय बायदियै मिडिया नोंथांमोन नुजाफैनाय गासैबो BMN news, Bodoland Bubli, Times of Bodoland, आर'नाइ रादाब लोगोसे बड'लेण्ड रादाब नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो जोंनि बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिदों। खोब दुखुनांथाव बाथ्रा नैबे 2025 मायथाइनि जेनाखि बैसागु बोथोर, बे बैसागु बोथोराव जोङो बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेबायदि मोनसे जोंनि बेंतल दख'रानि सिङाव बेबायदि दुखुनांथाव मोनसे एबा मुगैथाव मोनसे जाथाय, बे जाथायखौ जागोन होननानैबो सानाखैमोन आरो जाथावना बेबायदिबो नङामोन। दा अब्लाबो जोंनि दख'रानि सिङाव जिबायदि मोनसे जाथाया जाबाय आरो जिबायदि रादाबफोराव ओंखारदों, बै ओंखारनाय लोगो लोगो जोङो बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि ओनसोलनिनो सिङाव सोरनि न'खराव जादों होननानै जोङो तदन्त खालामदों, जोङो नागिरदों आरो नागिरनाय बायदियै जोङो न'खर फारसे जोङो मोनहैदों आरो न'खराव थांनानै बाथ्राफोरखौ जोङो सुलाद लादों, मा जादों माब्रैहाय जानाय जोङो खबर लादों। दा बेबायदियै जोङो न'खरनि सुबुंफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों जाथाया जोबोरैनो लाजिथाव आरो दुखुनांथाव। जाबायदि सानै बेक्तिनि नाम ओंखारदों, जाखब नार्जारि आरो पारमिनास नार्जारि, जाया DJP माने दुरान्चल जन परिसंगम जेनिखि सेपारेट स्टेट बिलायग्रा मोनसे आफादनि आफादगिरि, आरो बेजों लोगोसे जाय जाखब नार्जारि कन्ट्रेक्टार जोंनि ओनसोलनिनो बिथाङा जोंनि बेंतल दख'रानि सिङाव थानाय रानसिन्द्रि जेनिखि गामि, बै गामिनिनो बे बिथाङा। दा बैसोरबायदि बेक्ति थाखायै फैसायै धोन दौलद गोनां बैबायदि बेक्तिफ्रा दिनै बेबायदि मोनसे माने नेहाथ माने जुनाद आखुनि जेनिखि खामानि जि मावदों, बेखौ जोङो बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने कन्डेम खालामदों आरो जोङो एखेबारे धिक्कार होदों। बेबायदि बेक्तिफ्रा बेबायदि नेहाथ माने मुगैथाव मोनसे खामानि मावनायखौ जों माने बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिराद जोङो दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बै जेनिखि सानै बेक्ति बा सानै गथ'सा बैसिनि न'आव थांनानै जोङो सुलाद लाहैदों, बै गथ'फ्रा बेसेबां बैसोनि गमामायैनो रादाबाव फोसावनाय बायदि बेयो नंमारगौ ना नंमारा होननानै जोङो खबर लाहैदों। दा बे बिथिङाव जोङो मिथिहैदों थांनानै आरो आं बेक्तिगत हिसाबै नुहैदों जे गथ'आ सासेया दिनैसिमबो 11 बोसोरानो जायाखै। नैबे दानि फैबाय थानाय 24 जेनिखि एप्रिल, बे 24 एप्रिला सफैयोब्लासो बियो 11 बोसोर जागोन। बियो देग्लायसो क्लास 7आव जोंनि बेंतलावनो मोनसे स्कुलाव फरायदों, देग्लायसो एडमिसन लाजेनदों क्लास 7आव। आरो बेजों लोगोसे सासे 13 बोसोरनि बे गथ'आबो दिनैसो 8 थाखोआव एडमिसन लाजेनदों। आरो बै गथ'फोरखौ माने फनजों प्रलबन खालामनानै, फैसानि प्रलबन खालामनानै दा थांनाय 11 थारिख खालि नैबे दाखालिसो बैसागु बोथोरनि एसे एसे सिगां बै थारिख खालिसो फनजों थाखा फैसा होगोन माबा माबि उमुख थुमुख होननानै लेंहरनानै गावनि थाग्रा खथा, बै थाग्रा खथायाव लानानै थांदों। बेबायदि बाथ्राखौ जोङो मिथिबोनो मोनदों न'खराव थांनानै। आरो ओरैबायदिबाव जाय गथ'फोरखौ लेंहरदों काजलगावसिम लेंहरनानै काजलगावनिफ्राय गावनि गारियाव पिकआप खालामनानै लानानै थांनानै गावनि थाग्रा खथाखौ जेन' गथ'फ्रा संदाननानै मोनहैया, बैबायदि मोनसे थासारिया जाहाथे माने जाथों, माने गथ'फ्रा गावसिनि थाग्रा खुलिखौ उननि समाव देखायहैनो दाहाथों, बेबायदि मोनसे कौशल खालामनानै माने गारिखौ बोजों बोजा बोजों बोजा फिदिं फिदा खालामनानै मोनानि 9थायाव सौहैनाय बेबायदि मोनसे थासारि खालामनाय बेबायदि मोनसे जोङो खौरां मोननानै फैदों दिनै। आरो लांनाय लोगो लोगो जेनिखि जिनाहारि जेनिखि एखेबारे जुनार आखुनि खामानि, बेफोरखौ खामानि मावदों, बेबायदि खोथा बाथ्राफोरखौ जोङो खोनाबोनो मोनदों। बेजों लोगोसे गाव पारमिनास हिसाबै जिबायदि खामानि मावबाय, बेजों लोगोसे आरोबाव जाखब नार्जारिखौ गावनि खथायाव लायफिनबावनानै गथ'फोरखौ रुमाव माथेनानै गालांनानै लायफिनबावनानै आरोबाव बेबायदिनो जुनार आखुनि खामानि मावनाय, जिबायदि जिनाहारि खामानि मावनाय, बेफोरखौ खामानि मावदों होननानै जोङो न'खरनिफ्राय मिथिबोनो मोनदों। दा बेबायदि खामानिखौ बिसोरबायदि मानसिफ्रा थाखायै फैसायै धोन दौलद गोनां मानसिफ्रा इसिबां जगन्य मोनसे कान्द' खालामनाय बेखौ जोङो मालाबाबो जों गनायनानै लानो हाया। जोङो बर' हारि हिसाबै जों बेबायदि मानसिफोरखौ जोंनो नाङा। बैबायदि बेक्तिखौ हें खालामनांगौ, फासि होनांगौ आरो फासिनि जिनिखि सम बियो माखासे समनि गेजेरावनो जानांगौ। जिहेथु जोंहा भारत संबिधाननि जिनिखि आयेन, बै आयेन बायदियै 12 बोसोरनि गाहायाव थानाय गथ'फोरखौ सोरबाया जुदि रेप खालामोबा बै रेप खालामग्रा बेक्ति माबाफोरखौ सुबुंफोरखौ बे लम्पटफोरखौ फासि होनायनि मोनसे जोंहा आयेन दङ। बै बायदियै पक्स' आयेननि धारायै फास्ट ट्रेक कर्टआव बिसोरबायदि मानसिफोरखौ लानानै थांनानै बिसोरखौ साजा होनांगौ आरो थाबैनो बिसोरखौ बे बुहुमनिफ्राय गैया खालामनांगौ। जोङो प्रसासनखौ दाबि दैखांदों, प्रसासनखौ जोङो नारसिनदों, अति माने थाबैनो खम समनि गेजेरावनो बिसोरनि जिनिखि मा होननानै बुंगोन बेखौ जिनिखि रायदान होनो बिराद दुखु मोनसिदों। मानो होननानै बुङोब्ला बे जाथाया जोंनि दख'रानि सिङावनो जादों आरो बेखौ जोङो मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। आरो बैबायदि भिक्टिमफोरनि जिनिखि खालामजानाय बै भिक्टिमफोरनो मोनसे नांगौ बायदि सरकारा सहाय होनायजों लोगोसे बिसोरनि न'खरखौ नायनांगौ आरो बिसोरनि न'खरनो माबा नङा मोनसे खालामनानै होनांगौ। जोङो बेखिनिखौ दाबि दैखांदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जाया, फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जानो मोना, बिनि थाखाय आङो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो गार्जेनफोरखौ आङो खावलायगोन जे गथ'फोरनो जेनिखि मबाइल दैहोनाय, गथ'फोरनो जेनिखि आखायाव बैसो जायै गथ'फोरनो मबाइल दैहोनायफोरखौ जोङो एभयड खालामनांगौ। जोङो फुरा बेबायदि कान्द'फोरखौ जाहाथे जानायनिफ्राय गोजानाव थानांगौब्ला जोङो गथ'फोरनो मबाइल होनायनिफ्राय जोङो गोजान जानांगोन। मानो होननानै बुङोब्ला बे गथ'फोरनो मबाइल दैहोनाय लोगो लोगो गथ'फ्रा मा खालामो मा खालामा, आरो बै गथ'फोरनो जेनिखि मबाइल दैहोनाय बे मबाइल दैहोनायाव सिम थायो, बै सिम कार्डजों मा खालामनो हायो मा खालामनो हाया, दिनैनि गथ'फ्रा जेबो बुजिया। दिनैनि गथ'फ्रा मबाइलखौ बाहायनो रोंदों होननानै जानला मोनला खालामलाबायनो नागिरो। दा बेबायदि बिथिङाव जोङो नुदों मबाइलखौ लानानै गोबां गथ'फ्रा गोदाव सोराव गोबां खामानि मावसन मावब्र' खालामो, जिफ्राव जोंनाव बार बार जोंनि बेबायदि एबसु अफिसफ्राव गोबां रोखोमनि कमप्लेन फैबाय थायो जे उमुक रायलायदोंमोन ओरै जादों, उमुक रायलायदोंमोन ओरै जादों, सोरबाया आंखौ ब्लेकमेल खालामदों, सोरबाया आंखौ ओरै खालामदों। बैफोरबायदि जाथायाथ' जाबाय थाखायोनोखा। आरो बैसो जायै समाव सोरजोंबा थांफानाय, बैसो जायै समाव सोरजोंबा नोङो लानानै खारलांजानाय, बैसो जायै समावनो माबा माबि गोदाव सोराव जोंनि गेजेराव जेनिखि काहानि बेफोरो जागासिनो दङ। दा बेफोरखौ होबथानांगौब्ला जोङो बिमा बिफाफ्रा सांग्रां जानांगोन आरो जोंनि ओनसोलाव थानायजों लोगोसे गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानाय जोंनि साफ्रोमबो बर' बिमा बिफाखौ आङो खावलायनो लुबैगोन जे गथ'फोरखौ साबधानाव लाखि, गथ'फोरखौ गावजों माने बैसो जायै गथ'फोरखौ गावजों लाखिनानै गावजोंनो खामानि मावफानायजों लोगोसे गथ'फोरखौ स्कुलाव थांनायनिफ्राय लानानै बिसोरनि गेलेनाय, गाननाय जोमनाय, बेरायनाय बैफोरखौ कमप्लिटलि नोजोराव लाखिनानै जेन' गावबा गावनि गथ'खौ सेफटियाव लाखियो, जों बेखौ खावलायदों दख'रा आफाद हिसाबै। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदि जाथाय बियो जेन' जानो मोना आरो बेबायदि जाथाया पुनर जानो मोनैनि थाखाय बै साला लम्पट बैसोरबायदि बेक्तिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ। आरो बे साजाखौ नुनानै बेबायदि मावनो नाजाग्रा बेबायदि लांसुनिया सुबुंफोरा जेन' गिखांनाय फैयो, बे मोनसे जाथायखौ जोंनि गेजेराव फुरा फोजोबनांगौनि थाखाय आं प्रसासनखौ गोरानिफ्राय गोरासिन साजा होनो थाखाय आङो खावलायबाय। जों मिथिनो मोनदों जे बे आइजो गथ'फोरखौ देहायारि गाग्लोबदों आरो बुथारनोबो नागिरदोंमोन, बेसेबां सैथो? बेखौथ' जोङो न'खरनि जेनिखि गार्जेन बिसोरजों जों सावरायनायनि गेजेरजों जों मिथिबोदों, बेवहाय एखे बे बाथ्राया नंगौ सैथो। आरो बिमा बिफाया बुंदों जे आंनि गथ'खौ बेबायदि खालामसे खालामनानै बेबायदि रोखोमनि माने बुथारनो नागिरनाय जेनिखि कौसल, बेबायदि बुथारनो नागिरनाय कौसल खालामनायखौ आङो मथै माने बिराद गिखांनाय मोनदों आरो बेबायदि मानसिफोरखौ माने ओरै गोरानिफ्राय गोरासिन साजा होनांगौ होननानै बिमा न'खरनि जेनिखि गार्जेन बिथांमोनाबो जोंनि सिगाङाव फोरमायदों। बेयो 100% बे नंगौ होननानै न'खरनि गार्जेना जोंनो फोरमायदों। न'खरनिफ्राय गसरफोर थिसनबाय नामा? न'खरनिफ्राय गसर थिसनदों, बे नंगौ सैथो। न'खरनि गार्जेनानो बे गसरखौ थिसनदों। जोंहा रानिखाथा जेनिखि थाना, बे थानायाव गसरखौ थिसनदों। बिनि उनावसो जेनिखि गथ'फोरनि जेनिखि मा होनो स्टेटमेन्ट बेफोरो जादों। कमप्लिट स्टेटमेन्टआ जाखांजोबनायनि उनावसो जेनिखि बिथांमोन बै जेनिखि कालप्रिट जाय बिथांमोना लम्पट खामानिखौ मावदों बै बिथांमोनखौ हमनाय जादों। माने केसखौ रुजु खालामखांनायनि उनाव बे रेजिस्टार जाखांनायनि उनावसो बिथांमोनखौ नागिरनानै संदाननानै हमनाय जादों, जों बेखौ मिथिदों। जों मिथिनो मोनदों सुबुंनिफ्राय बे जाथायाव आरो गोबां माने बिथांमोननि सुबुंफोर दंखाबावो, बियो नंमारगौब्ला बे बैसोरनि सायावहाय आयेनारि राहा बिथांमोनाबो लागोन। बेखौथ' जोङो बयबो खौसेयैनो आयेनारि राहा लाखानांगोन। जिहेथु नैबे केसजोंनो सोरबा जुदि जरित' दंबावोब्ला आरो बेबायदिनो सोरबा सोरबा जुदि बेबायदि माबायाव सोमोन्दो थाफानाय मानसि दङब्ला बेखौ आङो सरकारनि सुबुं सरकारनि जेनाखि बिसयबबियाफोर जायफ्रा माने दिनै आयेननि खामानि मावो बा आयेनाव जायफ्रा बिबान लानानै दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन जे बेबायदि माने बे केसजों लोगोसे बेबायदियैनो जिफोर सुबुंफोर बेफोराव जुदि सोमोन्दो दङब्ला बेखौ संदाननायनि गेजेरजों बिसोरखौबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जि साजा होनाय बेखौ खालामनाय जाथारनांगौ। आरो जोंबो बेखौ फैबाय थानाय समफ्राव जिफोर बाथ्राफ्रा ओंखारबावगोन बेखौ लानानै जोङो निस्सय खामानि मावनाय जागोन। बिथांमोनखौ हमनानै लांबाय नामा? जों मिथिनायाव सासेया मैया जेलाव थांबाय, पारमिनास नार्जारि जाय बिथाङा जेलाव थांबाय मैया। दिनै सासे जाखब नार्जारि बिनि जेनाखि खामानि दंबावो बे खामानिया जोबखाङोब्ला बेखौबो कर्टनिफ्राय बा लोगो लोगो जेलाव हरनाय जागोन, बे खोथाखौ जोङो मिथिनो मोनदों। आरो जोङो फोसावखानानै दोननोसो लुबैदों जे बिथांमोननि जेनाखि आयेनारि राहा लानाय बे आयेनारि राहा लानाया जुदि नांगौबायदि जायाब्ला आरो नांगौबायदि जोङो फिथाइखौ मोननायखौ नुवाब्ला जोङो बेवहाय निस्सय जोङो गोरानिफ्राय गोरासिन माखासे सोमावसारनाय आयेन खामानि बेफोरखौबो लालांनाय जागोन। बेखिनिखौ जोङो बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फोसावखानानै दोननाय जाबाय।